धेमाजिनि सिमेन्ट सापरियाव धेमाजि जिल्ला एबसुनि बानजायनायाव मावथिफारिया जथुम हाबाफारि लादों। एबसुनि आफादारि बिबान आरो मावबिबाननि सायाव सावरायो। एबसुनि गोबां हाबाफारिखौ लानानै दावगालांनायनि थांखिफोरखौ लानानैबो सावरायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव वारि, गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो बे हाबाफारियावनो बाहागो लायो BPCCनि गाहाय लिंथुमगिरि शिवराम बसुमतारीया आलासि महरै बाहागो लायो आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे धेमाजि जिल्लायाव थानाय मोनद' दखरानि आफादगिरि मावथिखोन्दो आफादनि मावथिफोराबो हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंसार होयो। जोंहा जोंनि मावथि जाय दखरानि जिल्लानि बिबानगिरि जों मिरुनि बिबानगिरि बयबो जोंहा सम सम जोंनि आफादारि बिबान आफादारि मावथांखिफोरनि सायाव जोंनि बिबानगिरिफ्रा सांग्राङै जोङो माबायदियै जोङो समाजनि गेजेराव बर' माहारिखौ फोजाखांनाय सोलोंथाइ राव हारिमु गुबुन गुबुन दोरोङारि खान्थिखौ लानानै माबोरै जोङो दावगालांनो हायो एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जोङो संबिधाननि जोंनि बिबान आरो लोगोसे जोंनि मावथारनां माखासे हाबाफारिफोरखौ लानानै जोङो दावगालांनांगौनि थाखाय जों बेबादि हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेजों जोङो बेखौनो मिजिंथियो जोंहा जोंनि मावथांखि गुबै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि लोगोसेयै जोंनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि आरो जिहेतु सोलोंथाइया जोंनि थाखाय दा मोनसे मावथांखि महरै जोङो जांख्रिखांनायनि मोनसे जोंनि गेजेरावहाय जोङो बेखौ मोनसे मावथांखि हिसाबै लादों आरो बेखायनो जोंनि मावथिफ्रा गोबां बेफोर हाबाफारिखौ बानजायनायाव एबा फरायसा आरो बिमा बिफा आरो गुबुन गुबुन जोंनि फोरोंगिरिजों लोगोसे समाजनि गासै सांग्रां सुबुं बिथांमोनजों लाफानानै मावनांगौनि थाखाय जोंहा बिबान दं आरो बेखायनो जोङो आफादनिफ्राय बेबायदि आफादारि मावफारिया जथुमखौ जोङो लानाय जायो। दुलाराय बर' फरायसा